हेलौ लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर। लोगोफोर, जोङो जगन्नाथ मन्दिराव थांनो नागिरदों। नायलांबाय था नोंथांमोना, जों दा थांगासिनो गारियाव दङ आरो लोगोफोर। आजाया मिनिगासिनो आरो नै। बगिबिल दालां मोनबाय लोगोफोर, नै बगिबिल दालां। जों मोनहैसिगोनानो लोगोफोर। जा मोजां नुखायो नै भिउखौ, बा बरिया। फाइनेलि मोनफैमारबाय नै लोगोफोर, जोङो जगन्नाथ मन्दिराव। मा बन्दसो नामा गेटानो? ओरैसो ओइखैसो। ओरैबायदि सान्दुं गोसा लोगोफोर, नै जा मोजांखा। सेन्देल खुनानैसो थांनांगौ आरो ना लोगोफोर। सेन्देल दोननो फैसा होनानैसो दोननांलायनांगौ, नङाबा जानला मोनला दोनलांबाथाय खावो आरो ना। जा बायदि मानसि लोगोफोर, ओरैबो ओरैबो मानसियानो गोजा। नैयावलाय नैयाव मन्दिरनिफ्राय गिदिंना फैफिनबाय जों लोगोफोर। दा आरो मोनसे जायगायाव थांबावनो नागिरदों। ओइनै बगिबिल दालाङा लोगोफोर, ओइनै गाहायजों जों दा थांगासिनो आरो जों काnchanjangहायाव थांनो नागिरदों लोगोफोर। मा होनदों? अनसिया थौ आंबो होनदौ। बाप्पावै गासै दै गदिगान। नै दैया। Oh my god, बेसे गरम। भिडिअ जाबाय। माबायदि मोनदों गाखोनानै? जा मोजां नुखादों। फटक साफायनो ना स्कुटि सालायनो नागिरदों आजाया। दे रिक्सा गाखोदों अनिसाया, रिक्सा। Forty minute दैयाव गिदिंगोन आरो ना लोगोफोरनि। We hope you enjoy your time at Kanchanjangha local restaurant.
ब्रह्मपुत्र है बगीबिल ब्रिज Kami tadi aku